केमेरा गैया बे मायाव ओंखारदों आंनि नङा समाव थांदोरा हा खम खालामदो सासे हाबबायनो नों हाबनायसो नुदों आं नों हाबाखै हाबफैनाय सोर हाबदों कमेन्ट हरबाय खोनादों नैबे जेनेबा कमेन्ट लिरनानै होजायो नोंबो मा खालामदों नै फैहांबाय दा सियारानो हाया दा नोंथां रायलायहरबाय खोनायो रायज्लायनायखौ खोनायाखै हाय साया रानि मा खबर कुन्दन ब्रह्म मा खबर दे खोन्थालायदो खबरखौ मा भलियामाव फुरा भलिउम नाङा दावरावसो नामाथाय दावराव जादोंदां खोनायाखै नामाथाय मोजां नों मा होनदों नोंहालाय होनहरदोरा मोजां नोंस्रालाय गावहा मोजांनो नोंहालाय होनदों ओंखामा जाखांबाय माबायाव हटेलाव जाखांबायलै अमा बेदरजों ओमफ्राय लुबै मानसि गैयाबा बोरै ब्ल होनो खैजोनबाबो जायो हा माबानायदों नालाय लाइभ होनायदोंना ओंखायनो ब्लु होनोनो रोंबावाखै आं र' एसे नायनांगौसो बहा थांदों आङो माबायाव दङ लामायाव बिसमुरियावनो लामायावनो ओरैनो जिरायगासिनो मानसिबो गैया नालाय पेसेन्जार गैया नालाय नै मा नुदों थान्दा आं होनसै कुन्दन ब्रह्मआ बहानिमोनलाय ब्रादार आंबो गोदान रोङा सोलोंबासो रोंगोन माथो खालामनो बेयाव थु एसे मिथिबाय बे चेनेलाव थु औ बे चेनेलाव फैसाराव थुदो औ नैबाय थु जाबाय नामा ब्लु थांबाय नामा सानस्रानि बरिस नय मेगनि मडारेटर हरबायमोन नायलाय साया सिस्टार मोनसे जायगानि जाबाय नै जाबायथ' आरो ब्लु हरनाया जाबायथ' मोनसे जायगानि आं बुजि मोनाखिसै एसे क्लियार बुंलाय कुन्दन ब्रह्म औ ब्लुआ जाबायथ' ओमफ्राय कुन्दना लोगो दङ गैयाबा लोगो खालामलायदो सानैजों आं दिनैसो फार्स्ट टाइम सोरबा सासे नायखोमागासिनोलै मेसेज हरलाय आरो अननानै लाइक खालाम मोनसे लाइक खालामना होदो मोनसे लाइक खालामाखैब्ला बे फेमिलि दं होनना खिथादो हा बे फेमिलि दं खाथियाव फेमिलि दङ खाथियाव जों सानैजों ज' जिरायगासिनो आरो बेबो एखे गामिनिखा नालाय बिदियाव नायगासिनो मालायफोरनि गामि जों नायगासिनो ज'नो सानैजों जिरायगासिनो फेमिलिजों आंजों नोंबो लोगो
फेमिलिजों फैबाय ब्ल रोंबाय दा कुन्दन ब्रह्म लोगो जादो कुन्दन ब्रह्म लोगो जादो आं खालामनोसै कुन्दन ब्रह्म लोगो जालायदो दायो खालामगोन सिस्टारा नोंलाय बहा आङो बिसमुरिनि ब्रादार सायाया नोंखौ माबा खालामनो होदों लोगो खालामनो होदों लोगो खालामदो कुन्द नोंथाङा उनाव बियो खालामना होथोसै भिडिअ नायनानै मेसेज कमेन्ट खालामनानै दोनबानो जाबाय इनबक्सआव कुन्दन ब्रह्म नों बबेनिमोनलाय ब्रादारा कुन्दन ब्रह्म अके होनदों साया रानिखौ अके होनदों आरोना ओमफ्राय दे खालामलायबानो जाबाय लोगोजों लोगो बर'जों बर' हेल्प खालामलायाबा आदसा आंनाथ' नै बोसोरसे जाबाय दासिमबो ग्र'आनो जायाखै आं गान दामगासिनोलै दा लाइभ होनांगौ नै गैला माया इन्टारेस्ट जासिगोनलां मालाय भिडिअ नायनानै दे कमेन्ट खालामलायदो कन्डन खालामबाय नाथाय भिडिअ गैया माथो जेबो ए कन्डना भिडिअ होआखैबा होआब्लाबो जेबो नङा कन्डन ब्रादारा अननानै सायानिखौ खालामना होबानो जाबाय नों जुदि चेनेल सालायाबाबो अननानै सायानिखौ साबसक्राइब खालामना होदो मानोना बेयो इउटुब सालायो नालाय नों सालायाबा बेनिखौ हेल्प खालामना होबानो जाबाय आरोना बे चेनेलाव थां मिथिबाय जेखि मानसिफोर फैया बे चेनेलाव डाइरेक्ट हो बे चेनेलाव डाइरेक्ट थुनानै थुनाय चेनेलाव गुड फुड जलायफानि बबे डिस्ट्रिक्टनिब्रा जलायफानियालाय आं खोनाफेराखै ए जलायफारा माबानि जलायफाराया बबेयावमोनलाय डिस्ट्रिक्टखौ खोन्थालाय कुन्दन ब्रादार डिस्ट्रिक्टखौ खोन्थाहरदो दे लोगो फैयाखै माथो आदा दा फैगोन लाइभ होफेराखैना आं दिनैसो फार्स्ट टाइम आरो बिदि टाइमाव मानसिफोरा बिजि थायोना खामानियाव गावबा गाव खामानियाव ओंखायनो जोंना सबिता बरगयारि फैदों गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव हाबफैनायनि थाखाय सम होफैनायनि थाखाय आं दिनै फार्स्ट टाइम आरोना सबिता बरगयारि ओंखायनो रोङाखै एसे सोलोंनो थाखायसो माबादों आं फैदों सासे लोगोआ दंफैयो नालाय फेमिलिया दंफायो बिजों सोलोंगासिनो आरोना ओंखायनो हेल' आदा मोजाङैनो दङ आङो नोंलाय माबायदि दङ नोंबो खोन्थादो आङो बिसमुरियाव दङ गारि सालायो नालाय गारिखौ पार्किंआव दोननानै लाइभ होगासिनो एसे दावराव खोनादों नामा दं नों आदा बिसमुरि बास स्टेन्डआव दङ आरोना लोगोआबो खालामना होदो सोरखौ बुंखोथाय
आं बुजि मोनाखिसै सबिता बरग'यारि जा दावराव माथो आदा खोनानो नागिरा माथो औ नेसनेल हाइरडआवनो जिरायगासिनो नालाय ओरैनो जास्ट सोलोंनाय हिसाबैसो आं माबादों बिदि माने मोजां माबा खालामनो सोलोंनाय हिसाबैसो नालाय ओंखायनो जानला मोनला लोगोखौ लानानै सोलोंदों आङो जिखुनु एसे दा नायनानै सोलोंबाय रोंबाय एसे ओमफ्राय बिदि टाइमाव आङो लाइभ होआ आरो होयोबा एसे बेलासिसो होगोन मानो होनबा गारिसो सालायो नालाय ओमफ्राय दा जास्ट सोलोंदोंसो जोंना नै तारुन पाटिल सफैदों ओमफ्राय हामबायसै आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय एसे सम होनायनि थाखाय आं ओमफ्राय मा होनदों नोंथांदो थाफानाया नोंथांथ' आंजों थाफानाया नोंजों लोगो दंखायो नामाथाय सायारानिया दङ सायारानि नोंजों लोगो दंखायो जाहैदों हा ए फेमिलिया दाखालि बावै गथ' हौवासा मोननाया बेनो आरोना बे लोगो दंखायो आरोना तारुन पाटिला बुंदों आरो लाइक दान खालामबायनो खालामनो मा जमा थायो नामा थाया आं बेहा मालाय गावनि न'आव थायो आं रुम भारा लानासो थायो आरोना आं हारसिंसो रुम भारा लाना थायो आङो बिबुंथि नार्जारिसो आगै आदसा नोंनि सेकेन्ड चेनेल नामा होमबा बे थारुन पाटिला बिबुंथि नार्जारिसो आगै आंनि गामिया मा नोंनि गामिया मा आंनि माबा जोनोम गामिया उदालगुरि आरो ना उदालगुरि भेरगाव खाग्राबारि उदालगुरि भेरगाव खाग्राबारि सानथुयाव होननाया जायो हा सानथुयाव सेम टु इउ गुड मर्निं सोरबा गुड मर्निं होनबा नोंबो गुड मर्निं होनफानांलाब्रा सेम टु इउ होनबाय कुन्दन ब्रह्मआ गामिखौ मा होनदोंमोनलाय जलायपारा ना मा होनखो बबे डिस्ट्रिक्टनि खोन्थाहराखिसै हिनजाव लाबाय नामा होनना बुंदों आरो हिनजाव सेंग्रासो बियो सेंग्रा हिनजाव लाना हाथ'लालै माथो खालामदों जेबो साक्सेस जायाखैबो जेबो खामानियावनो साक्सेस जायाखैबा बोरै हिनजाव लानो दे उनाव लानोसै नायनोसै हाय ब्र CMM ब्लग सफैबाय जोंना आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ आंजों दसे समब्लाबो फैनायनि थाखाय आं दिनैसो फार्स्ट टाइम ओंखायनो आं सोलोंनो नागिरदों आरोना ओमफ्राय लोगो जालायनोबा ब्लु हरनोसै आङो नै सोरबा लोगो गैयाबा लोगो जालायदो आं ब्लु हरबाय कुन्दन आं चिरांनि अके चिरां बबे साइडनि बबे माबाया बाजार चिराङावथ' जोङो बे माबाजों रानि खाथाफोराव थांबाय थायो आरोना ओमफ्राय दादगारिफोराव बरे पेसेन्जार सफैबाय नालाय आङो चिराङाव जोंहा लोगो सासे दङलै हेल' निहा बसुमतारी अफिसियेल हेल'
आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय नेहा बसुमतारी नै जोंना सासे गारि सालायलायबाय सिम सोर सोर लोगो जानो आंबो जाफिनगोन अके सोरबा जुदि लोगो गैलायाबा लोगो जादो CMM ब्लगजों CMM ब्लगा लोगो जाहरनो हागोन आरोना सायारानि बर'आ गोदान नामा जालायदो नोंस्रा CMM ब्लग लोगो जादो खालामना होनोसै आं दे लोगो जालायदो CMM ब्लग सोर सासेया लोगो जाग्रोदो उनाव सासेया लोगो जाबानो जाबाय मेसेजल' खालामना हरबानो जाबाय जि भिडिअखौ नायगोन बे भिडिअआव मेसेज खालामना दोनबानो जाबाय ना कमेन्ट खालामना दोनबानो जाबाय लोगो जाजायो CMM ब्लग लोगो जालायदो दे ब्लु दे होमब्लाय आं नोंनो ब्लु हरनोसै नों होदो दे सबिता ब्लु हरबाय दे आङो देहा बसुमतारी अफिसियेल first time it is my first time live streaming so I'm very साया रानिजों जाबाय आं नायदो साया अके सायायाबो नोंनि भिडिअ थांदों जानांगौ नोंनि चेनेलाव थांनानै नायदों जानांगौ र' सायायाबो आंना आराम मोननाय दंना गैया नोंना आराम मोननाय दंना गैया आंखौ होनदोंदां गैथ'वालै ब्रादार मा बुंबावनो आरो एसे लाइफआव एसे स्ट्रागोल सोलिगासिनो दङ ना ओमफ्राय गारियाबो फाइनेन्स लानाय दंमोन नालाय ओमफ्राय फाइनेन्सआनो जोबाखै ओंखायनो बेफोरबादि माबाखौ सानथ'वाखै गोसोआनो जाया माथो ना नेहा बसुमतारी फैफिनबा भिडिअखौ जोबजासिम नायनानैसो सापर्ट खालामनांगौ अके नोंगो नायजोबनांगौ आरोना आं नोरै खालामो आरोना साबस्क्राइब खालामना लाग्रोयो आङो ओमफ्राय उनाव लाइभनिफ्राय ओंखारलांनानै साबस्क्राइब खालामखानायखौ आनसाबस्क्राइब खालामनानै उनाव आरो नायफिनखांजोबनानैसो फुल नायनानैसो साबस्क्राइब खालामो आं फार्स्टआव साबस्क्राइब खालामना लाबाय दा सोरनिबा लाइभआव थाबा साबस्क्राइब खालामना लाजोब्बाय आङो ओमफ्राय बे साबस्क्राइब खालामनायखौ उनाव आनसाबस्क्राइब खालामनानै भिडिअ नायनोसै ओमफ्राय उनाव फुल भिडिअ नायनानै साबस्क्राइब खालामफिनो आं बिदिसो खालामा होमबानाबा जेबो प्रब्लेम जाया आरोना नेहा बसुमतारी दा जुदि भिडिअखौ फुल नायबाय थाबा नैबेयाव रायलायनो थालाङो नालाय आं फुल नायना खालामखायो अके जायो बिदिबो खालाम भिडिअखौ नायखाजोबनानै साबस्क्राइब खालामदो अनलायलायबानो जायो आरोना सबिता बरगयारि खालामबाय दे आं CMM ब्लग खालामबायनो नोंखौ साबस्क्राइब खालामबायनो उनाव बेक खालामबानो जाबाय नोंबो माला हाबा लागोन नों हाबाया दा सानथ'नो हालालै आं एसेबां इन्ट्रेस्टबो गैया मोनबा अके सबिता आंबो खालामनि सबिता नोंखौबो खालामफिननो नागिरबाय सबिता फ्रेन्ड नायदों कमेन्ट नायनानै भिडिअ नायफिनबानो जायो औ नायफिननांगौ
ससेल' नायनानै साबसक्राइब खालामोबा आनसाबसक्राइब जाफिनो नालाय ओंखायनो कमेन्टखौ नायफिननानै उनाव खालामफिनजायो आरोना उनाव फुल भिडिअ नायफिनजायो आरोना बिदि जायो। नेहा बसुमतारी ब्लु हिसाबै होबाय थानांसिगोन र' आं होबाय थायालै आं बायो माबायदि फैयो टाइमखौ नायब्रा टाइमा फैखायोब्रा नों गोबाव मोजां जायोबा होबाय थानोसै नेहा बसुमतारी खालामनोसै आंबो खालामदो नेहा बसुमतारी खालामदो साया खालामसै माबाया गैला आंना आंबो खालाम सबिता बरगयारी आं फुल नायखायो मालाय खालामबाय आंबो भिडिअ नायथ'वाखै उनाव नायबाय थागोन के आंबो बिदिनो खालामो साबसक्राइबल' खालामना लाबाय उनाव ओमफ्राय साबसक्राइब खालामनायखौ आनसाबसक्राइब खालामनानै भिडिअ नायबाय नायनानै आरो साबसक्राइब खालामफिनबाय बिदि खालामो आं ओमफ्राय बिदि खालामबा जेबो प्रब्लेम जाया आरोना बिदि खालामो आंथ' गयारि अके माबाखौ होनदोंदां सायाखौ हा सोरखौ CMM ब्लगखौ होनदों अके फ्रेन्ड কোনটো গাড়ি যাব এতিয়া ক'ত যাবি কাৰিগাঁও এইটো গাড়ী নহয় এইটো বেলেগ গাড়ী কোনটো যাব ডাঙৰ গাড়ী নাপাম নেকি তই ৰখি থাকিবি ডাঙৰ গাড়ীও পাম লেট হ'ব নেকি এইটো লেট হয় हाबा जाबा आंखौबो लेंहरगोन दे हाबा जाबाथ' आरो गासिबो मोनजाजोबगोन ब्रा लेंहरजोबो बिराद गिदिरसो खालामखागोन नेहा बसुमतारी लोगो जादों दे फ्रेन्ड नेहा बसुमतारी लोगो जादों दे फ्रेन्ड सबिता बरगयारिया बुंदों आरोना नेहा अननानै लोगो जालायदो गावजों गाव हेफाजाब होलायदो माथो खालामबावनो आरोना बेयाव दावराव जाथारदोंलै एसे साइडआव थांसै आं साया नों नेहा बसुमतारी लोगो जादो दे नेहा आब' फुल नायना खालामबाय नेहा सायाया नेहाखौ फुल नायनानै सापर्ट खालामबाय आरोना ओमफ्राय नोंहाबो खालामदो नेहा साया नों नेहाया बुंदों आरोना साया नों खालामग्रो आं गाबोन खालामगोन लोगो खालामबा आनसाबसक्राइब जायोनो बुङो आरो मानसिफ्रा ना आनसाबसक्राइब जाफिनो होननानै लोगो खालामलायबा ओंखायनो उनाव खालामजायो अके फुल नायना होबा जाया सायाया बुंनो आरोना फुल नायनानै होबा जाया जाहैदों मिथिला माबायदिथाय नेहा आंबो खालामसै खालामफिनबानो जाबाय CMM आ बुंदों नेहा आंबो खालामसै खालामफिनबानो जाबाय उनाव नोंहा JL ब्लग हाय ब्र हाय आंनि लाइक स्क्रिमाव फैनायनि थाखाय हामबायसै मोनसे लाइक होदो ब्र अननानै लाइक दान अके लाइक दान सबिता बरगयारी
आंबो खालामसै दे नेहा दे खालामदो दे। नेहा बसुमतारी सबिता नों खालामग्रोबायबा आं गाबोन कमेन्ट नायनानै खालामखाथारगोन खालामखागोन दे खालामलायाबा आरो गावजों गाव सबिताया हरसे नेदो गाबोन खालामगोन बे नेहाया गाबोन खालामबानो बे खालामबानो जाबाय आरो जिखुनु कमेन्ट नायनानै खालामहरबानो जायो। नों माखौ जानो मोजां मोनो आंखौनो सोंगासिनो मोनफा मोनफा कुइसन लानानै अके कुन्दन ब्रह्म आं जानायाथ' बिराद बुस्थु जानो मोजां मोनो ओमफ्राय देहाखौबो नायनांबाय आरोना जानायाथ' अमा गासिखौबो बेदर बायदिसिना जानो मोजां मोनो आरोना ओमफ्राय देहाखौसो नायनानै एसे कन्ट्रल खालामनांगौ जाहैबाय मोदोमाबो देहायाबो बांद्राय जायो नालाय थावसिनो आरोना दा बर्थमान ओमफ्राय नाफोर नासो बांसिन जायो लकेल नाफोर बे नेटानो स्ल' जाबाय माथो नेहा आब' खालामनो दाबाव खालामबावनाङा दे नेहा सायाया नोंनिखौ खालामबाय नालाय सायाया कमेन्ट खालामना दोनदोंना दोनाखै नेहानि माबा भिडिअ कमेन्ट खालामनानै होनबानो जाबायना नेहा मा बुंखो आं बयखौबो खालामफिनखायो औ खालामफिनखानांगौ ना जे एल ब्लक अमा बेदरजों जाबायलां हटेलावलाय माथो दालि माबा माबि थादो आलु एवनाय पापर सबाय ओंख्रि नेहा बसुमतारी अफिसियेल आं बावा कमेन्टफोरखौ नायफिनबाय थाखायो आं खालामबा कमेन्ट हरखागोन आं औ जों फिसा फिसा चेनेला जोंहा कमेन्ट फरायनो सम थोखायो नालाय गिदिर गिदिर चेनेलनिफ्राय नेटफेकसो जोबगोन नामा फिसा फिसा चेनेलाव जोङो नायफिनना फरायफिनजोबनो हायो नालाय नेटानो नाङाखैलै कुन्दन ब्रह्म मालाबा लोगो हमना सानैजों लांनांगौ दे अमा सावनायजों लोंनांगौ आङो लोंनायखौ बारा मोजां मोना दे माबा बे जौफोरखौ आं लोङा ओमफ्राय बे स्प्राइट कका कलाफोरखौ लोंजागोन आरोना जोंना फादारा लोंनानै माबादों नालाय ओंखायनो लोङाखिसै आं लोंनायखौ मोजां मोना आं ओंखायनो लोंनानै न'खरा सिलिंखार जायोबा बोरै लोंनो दे माला साया रानि दोनदो अके थांसै नामा दे थेंकिउसै आंनि लाइभ स्ट्रिमाव दसेनि थाखायबाबो हेल्प होफैनायनि थाखाय आं माबानोसै होनबालाय नेटआनो गैयालै नेट स्ल' जादों आरो दिनै नेट पेकआबो जोबखानोसै आंना दं ओरैनो आब' दासो ओंखाम जाखांना जिरायदों आब' सायाखौ होनहरदों आरोना जेल ब्लकआ निजोम अफिसियेलाबो जोंना दासो सफैदों नै ब्र' आं दिनै लाइभ होनो सोलोंदों र' ओमफ्राय मा खबरफोरा माबायदि आंनाथ' मोजाङानो खबरा ओमफ्राय लाइक दान खालामनायनि थाखाय थेंकिउ निजोम अफिसियेल दे लोगो जालायदो सोर गोदान निजोम अफिसियेलजोंबो जों गासैबो गावजों गाव लोगो जालायबा माथो
खालामबाय दे आं आब' नेहाखौ फुल नायनानै दे नेहा नोंहाबो खालामदो खालामफिनदो बेक खालामाखैबा सबिता बरगयारिखौ आरो खालामबायबा खालामबायसै सबि नों बबेयाव अ सबिखौ सोंहरदों साया रानि जेल लोगो आगैया जेल आगैया औ मा मोजां आंना सुबिनो खोन्थाहरदों दा औ आंनो निजोम लोगो जानो नामा मानो लोगो जाया बेलाय लोगो जागोन ना लोगो गैयाबालाय सि एम एम लोगो कुन्दन ब्रह्म आं ओंखारबाय दे हेल्प होफैनायनि थाखाय एसे थेंकिउसै आं होमबालाय रेन्ज लाफिनसै जे एल ब्लक अ आब' साया नेटानो बिराद स्ल' जागासिनो दे थांबाय थादों बिदिबा बायोलै साया रानि लोगो जादो दे लोगो जादो निजोमा लोगो जानो सायाजों दे निजोमा लोगो जानो साया लोगो जालायदो सानैजों आरो निजोम अफिसियेल ब्लु नांगौ नामा ब्लु नांगौबा होनोसै आं नै हरबाय दे ब्लु होनसै दे जालायदो लोगो कमेन्ट अके चलो बैक टू बैक साया रानि बर' निजोम आगै लोगो जानोसै निजोम लोगो जानोसै नै सायाया लोगो जालायबाय लोगो जालायदो सबिता हेल' आगै निजोम जाखाबाय नामा जाखांबाय नामा जाखाबाय नामा निजोम सबितायाबो लोगो जाबाय नामा सोंहरदों नेट नाङालै ब्लु हरबायमोनलै आं नै निजोम खालामबाय निजोम चेक खालाम CMMआ खालामबायनो निजोमखौ निजोम अफिसियेलखौ सेम ब्लक आरो साया रानि लोगो खालामनो जेल ब्लक अन अके निजोम अफिसियेल लं भिडिअ नायना दान खालाम नांगौ CM ब्लक लं भिडिअखौ नायनांगौनो सर्ट भिडिअखौ नायोबा जाया 3 मिनिटनि बारा भिडिअ नायबासो जायो नालाय दाबो जाया 155 जानानै निजोम दाबो जाया 155 जानानै मा जाखो जागोन नायगोन उनाव थागोन आं अके उनाव नायगोन बियो CM ब्लग्सआ दा साबसक्राइब लोगो खालामनानै दोनबाय आरो ना सापर्ट खालामनानै दोनबाय ओमफ्राय उनाव नायबाय थागोन आरो बियो भिडिअखौ उनाव नायबाय थाबानो जायो साया रानि निजोम आगै फुल नायना होदो फुल नायनानै सायानिया भिडिअआ मोनसेल'मोन नामाब्रा JL ब्लग लं भिडिअ नायना साब खालाम दै नङाबा आनसाबस्क्राइब जोबगोनबो फुल नायाबा आनसाबस्क्राइब जायोनोलै ससेल' नायबा ओंखायनो एसे
गोलाव नायना होनांगौ ना ओंखायनो साबसक्राइब खालामना दोनदो उनाव ओमफ्राय बे लाइभनिफ्राय ओंखारलांनानै उनाव फुल नायनानै सापर्ट खालामबा जायो सापर्ट खालामफिनबा जायो बुरजा दं साया रानिपुरा निजोम आगै फुल नायना होदो निजोमखौ बुंदों फुल नायना होनो ओमफ्राय जे एल ब्लग लं भिडिअ नायना साबसक्राइब खालाम दै नङाबा आनजाजागोनबो अके बुरजा दं फुल लं भिडिअ साया रानि फुल लं भिडिअ नायना खालामखायो आङो अके खालामखायोनो फुल भिडिअ नायना खालामखायोनो मालाय जे एल ब्लगआ मा बुंखो गैथाराबाबो 2 मिनिट नायथारनांगौ अके आंबो बारा मिथिया दिनैसो बेफोरबायदि बाथ्राखौ दिनैसो नुदों CMM ब्लग JL खालामलायनि दे अके JL CMM ब्लगजों लोगो जालायदो निजोम अफिसियेल CM ब्लग निजोम अफिसियेल नेटपेकआ दिनै जोबनांगौमोनलै जोब्बाय नामा निजोम आगै थेंक इउ सोर निकिता फैखो माथो हाय आदा लाइक दान निकिता आं नायसनाखै दे निकिता थालांलायबायमोन आंहा ओमफ्राय आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउसै कमेन्ट खालामदो दे ओमफ्राय मा खबरफोरा खोन्थादो माबायदि कमेन्ट हरना दोन दे निकिता लोगो जादो निजोमजों लोगो जादो निकिता कमेन्ट हरना दोनथोंदां नै निकिताया ओमफ्राय आं कमेन्ट फैबानो हरगोन बेक JL ब्लगआ बुंदों JL ब्लगजोंबो जालायदो निकिता लोगो जालायदो ओमफ्राय निकिता लोगो जादो खालामसै आं सायाया निकिताखौ खालामसैनो दायो उनाव लोगो जाबानो जाबाय आं थांथ'नोसै दा आदा ब्लगखौ लाखि नेटपेक जोब्बाय खोमा टुडे अन
नेट पेकआनो जोब्बाय खोमालै ओंखायनो डिसकानेक्ट जालांबाय थादों। र' आं नेट पेक सोग्रोनोसैसो माबायानो डिसकानेक्ट जाबाय थादों। नेट पेकआ दिनै जोबखानांगौमोन आरोना जोबखासिगौमोन। नै फरायनो मोनाखिसै आं। जे एल खालामबाय दे लाइकबो होबाय बिहु निकिता कमेन्ट हरना दोन दे। निकिताया कमेन्ट हरना दोन होनदों। निकिता मोजां आदा अके मोजाङानो जानांगौ। ओमफ्राय जेएल ब्लग कमेन्ट हरबाय दे कमेन्ट चेक खालामदो दे। निकिता ब्लग फुल नायना खालामबाय आंनिखौ खालामना होनाय अके निकिताखौ बुंहरदों सायाया फुल नायनानै होनो थिनदों भिडिअखौ निकिता ब्लग होदो दे आदा निकितानो ब्लु हरबाय आं ने लोगो जालायदो सायाजों निकिता ब्लग फुल नायना खालामबाय आंनिखौबो खालामना होनाय अके खालामना होगोन दे निकिता माथो ब्लुआ थांखोना थाङाखिसै निजोम कमेन्ट हर निकिताया बुंदों निजोम कमेन्ट हरलाय साया रानि निकिता ब्लग फुल नायना खालामबाय आंनो खालामनानै होदो निकिता ब्लु हरबायमोनथ' आङो थांदोंना थाङाखिसै जे एल ब्लग भिडिअ नायदों खोमा बियो जे एल ब्लग आंना एसे नेट प्रब्लेम होदों आं थांथ'नोसै बाय बाय ब्र' दे हेल्प होफैनायनि थाखाय आं ब्लु होखायाखैमोन नोंनो निकिताखौ खालामबाय आं अके निकिता खालामबाय नै नोंनिखौ CMM ब्लगआ ओमफ्राय दा नोंबो खालामबानो जाबाय निकिता कमेन्ट भिडिअ नायना साबसक्राइब खालामनांगौ नायाखै नों कमेन्ट भिडिअ नायना साबसक्राइब खालामनांगौ नायाखै नों दायो बेयो नायगोन माने साबसक्राइब खालामना दोनखाबाय आरोना ओमफ्राय उनाव भिडिअखौ नायबानो जाबाय बिदि आनसाबसक्राइब खालामनानै भिडिअखौ नायफिनजायो ओमफ्राय भिडिअ नायखांनानै साबसक्राइब खालामबानो जाबाय होमबानोबा प्रब्लेम जाया आरोना निकिता आब' खालामदो आं खालामबाय सायाया बुंदों ना निकिता CMM ब्लग उनाव नायजोबगोन ब्लु गुनजोबना दा खालामनाल' दोनथ'दों अके CMM ब्लगआ आंनि बादिनो खालामखायो माने साबसक्राइबल' खालामना दोनजोबो गासिखौबो ओमफ्राय उनाव माने बे माबानिफ्राय थांसिगोन नालाय लाइभनिफ्राय ओंखारलांनानै उनाव साफा आनसाबसक्राइब खालामनानै ओमफ्राय भिडिअ नायखांनानै साबसक्राइब खालामफिनगोन आरो बिदि खालामो बियो आं बादिनो खालामो आंबो बिदिनो खालामो उनावसो आङो मोनफा मोनफा नायनानै साबसक्राइब खालामफिनो आरो आनसाबसक्राइब खालामनानै भिडिअखौ नायबाय ओमफ्राय नायखांनानै आरो साबसक्राइब खालामफिनबाय बिदि खालामो आंबो बिदिनो खालामो निकिता ब्लग होद' माखौ बिखो आरे नोंनो हरबायमोन आं बोरै जाखो हरबाय दे निकिता ब्लग हरबायमोन आं निकिता दान खालामबाय बेग होदो दे निकिता बेग नांगौनोलै जादोंना जायाखिसै निकिता आं हरबायमोन ना नै निकिता दान खालामबाय बेग हरदो दे
छाया रानि निकिता आब' आं फुल नायना होदो दे फुल नायना होखायो जोंना छाया सिस्टारा फुल नायजोबखायोनो ओमफ्राय छाया रानि नकिया आब'ना फैयाखै सोर नकिया आब'लै आंबो नुफेराखै दे नकियाखौ नकियाखौ लोगो मोनफेराखै दे आङो आंनि स्पेस आंबो बिराद मोजां मोनोमोन नकिया आब'ना फैयाखै हेल' ड्राइभार ভালনে খবর একেবারে ভাল আছে দেই খবরটা ভাল আছে नकियाथ' साबा मन गयसरे निकिता आब'खौ होनदो निकिताखौनो नकिया होनदों आरो माबा बोरैबा उल्थां फाल्थां जालांदों छाया रानि निकिता आब'खौ होनदों बोरैबा मा जादों लोगोफोर थांथ'नाय बोखारथ'दो दे अके हेल्प होनायनि थाखाय थेंक इउसै माब्लाबा बिदिनो लोगो मोनलायगोनलाय बोखारनोसै आं दे आं दिनैसो सोलोंनायखाय बोरैबा जादों आसिफोरानो नाङाखै माथो बोरै जाखो छाया रानि ओं छाया रानि मिनि दसे निजोम अफिसियेल एक्सट्रा आइडि दं नामा सोरनावबा आं दा खालामगोन दे एक्सट्रा आइडि दङ आंनावहाय मोनसे दा खालामहरगोन आं गारि सालायखै नामा गारि गैयालै सालायथ'वाखै आं ओमफ्राय निकिता आब' मादाबो फैयाखै नामा छायाया बुंदों निकिता आब' मादाबो फैयाखै नामा जानो निकितायाबा बहा थांना थाहैखोथाय निजोम अफिसियेल अन गैया दाबो निकिताया दाबो फैयाखिसै ना ब्लु बिदोंमोन बेसारा आं हरनो रोङाखै नामा छाया आब'आ माहानि जानो आंबो सोंनो रोङाखैलै बगिबिल दलं वेलकाम टु माय बड'लेण्ड अट' ड्राइभार इउटुब चेनेल आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय धन्यबादसै আজি गारि चलानाय नेকি अरे गाड़ी चलाने माने गाड़ी किस्ती दिबा गिसिलो আজি माने आधा काम হৈছে आधा काम হোৱা নাই আৰু টাইমো নাই না এতিয়া গাড়ী চলাবা 2 ঘণ্টা 3 ঘণ্টাৰ কাৰণে আৰু গাড়ী নোলাব ইয়াৰ কাৰণে লাইভ শিকি আছো আৰু না বগীবিল দলং ভাইটি निजोम आगै आं बाक्सानि गामि जपा आमिनगाव बाक्सानि गामि जपा आमिनगाव बाक्सायाव थांबाय थायोलै जोङो र' माब्लाबा माबायाव थांबा निकिता ब्लग साया खालामबाय कमेन्ट चेक खालामदो हा गारि सालायासै आं दिनै माबा
ओरैनोसो दङ औ साहा खालामबाय कमेन्ट चेक खालामदो निकिताया भिडिअ नायनानै फैबायलै सायानिखौ ओमफ्राय कमेन्ट खालामना फैबायनो बिदि भाइ बिदि भाइ ब्रादार हाय ब्रादार मा खबर खबरा आंना मोजाङानो दे दिनै ओमफ्राय नोंनालाय बोरैथो खबरा ओमफ्राय दिनै नै आं जास्ट सोलोंनायदोंसो माबायदि खालामो होननानै सासे लोगो दंमोन नालाय दाथ' गैला थांबाय बियो ओमफ्राय बेखौनो सोलोंनो होननानै माबानायदों लाइभ खालामनायदों आरोना ओमफ्राय जोंहा बिफर बर'बो फैदों नै हाय बस आरे बस होनलायबाय माथो ड्राइभारखौनो बस होनबाय ओमफ्राय खबरा माबायदि नोंना आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ दसेबाबो नुजाफैनायनि थाखाय निजोम अफिसियेल लोगो जालाय दे सोर सोर लोगो गैया निकिता ब्लग निजोमनाव थांनि र' निजोमनायाव थांलायनोसैलै दसे थांनानै गोमाबाय थायो बेहा निकिताना बेसेबां जाखोब्रा साबसक्राइबारालाय 322 साबसक्राइबार निकितानिया 322 साबसक्राइबार दङलै बिफर बर' मा खबरा आंना मोजाङानो दे निजोम अफिस निकिता बेग हरदो निकिताया माबायाव थांना दङ दै सोरनिबा भिडिअ नायदों र' निजोमनियाव भिडिअ नायगासिनो र' दा फैगोन बियो निकिताया दा गैथ'वा जाखांबायलै हटेलाव जाबाय अमा बेदरजों आरो बायदिसिना फिसा फिला दंमोन सबाय माबा माबि आलु एवनाय बायदिसिना झाकासलाय बस झाकास बिदिनो जाखानांगौ खबरा मोजां ब्रादार बिदि भाइया मोजांनोलै खबरा मोजाङानो जानांगौ दे ड्राइवर जी आप कहाँ से हो मैं कोकराझार बिस्मुरी से हूँ बिस्मुरी कोकराझार बिस्मुरी कभी आया क्या बिस्मुरी बहुत अच्छा जगह है कभी कभी आओ इधर बहुत अच्छा जगह है कोई टेंशन नहीं बिस्मुरी में ना पानी से आदमी मरता है ना धूप से बहुत अच्छा जगह है बिदि भाई बिफोर बस मा खबर बिफोर बस भिडिअ नायबायना सोरखौ होनखो बस भिडिअ नायबायना बेयो बिदि भाइखौ होनदोंदां बिफोर बस मा खबर होनदोंलै बिफोर बर'आ ओमफ्राय बसआ माबा भिडिअ नायबायना सोरना सोंहरबाय निजोम मा खबर निजोमखौ सोंहरदों मा खबरनो मोजां बिदि भाइ खबरा मोजांनोलै निजोमनाबो बिफोर बस दंलै बिदि भाइ बिफोर बस मा ओंख्रि जाखो बिदि भाइया सोंहरदो बिफोर बसनाव मा ओंख्रि जाखोनो बगिबिल दलं बिदि दीदी जी कैसे हो आप मा खबर सोंहरबायलै बिदिखौ बिदिया दिदि नङाथ' आरो बोरै दिदि होनखो बेलाय बिदि तो भाई है रे भाई बोलो उसको दीदी मत बोलो साया रानी आब'ना कमेन्ट फैयाखै कमेन्ट थाङाखैनोलै सायानियाव निकिता बिदि भाइ निजोम ब्र
मा मैगं जाखो खोन्थाहरदोब्रा निजोम मा मैगं जाखो आंनाथ' हटेलावसो जादों नालाय बस आं बिजि दंलै अ मा खामानि मावदों नामा बिदि भाइ थिक हु प्रदिप दिदि आदसा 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 होमबालाय नोंसोर सानैबो हिनजावफोरसो नामासै दे सिनायलायखानायसो निजोम अफिसार दालि आलु टमेट' ना गोरानसो गोरानसो जाबावलाय गोथावसो निकिता ब्लगआ फैफिनलायबाय नै निजोम बेक खालामबाय आं बियो निजोम बेक खालामबाय आगै निजोम बेक खालामबाय दै बिफर खस्थ' स खबर औ नेपालिस नामा बिफरा खस्थ' स खबर बिफर राम रस बगि बेलासोंलै बगि बेला सोंहरदो बिफरखौ मा खबर होननानै खस्थ' स खबर होनलायदों मालाय बिदि भाइ निजोम आरो बिफर बस मोना सुपारलै मैगंफोरा मैगंफोरा खाथ्रा बिसोरना गोथाव गोथावथार राम रहो दाजु बिफरनाबो राम रहोनोलै मालाय खबरा राम रस राम रस बिफर का खबर निकिता मोननै कमेन्ट हरदों आं निकिताया मोननै कमेन्ट माबानो सायानो मोजां नायदो दे ना थाङाखै नामा नेटफोर स्ल'बा थाङा नालाय निकिता ब्लग मोननै कमेन्ट हरदों आं इस बिदि बस मा जाखोलै जागौमोन खोमा ओंखायनो बिदि होनदों बाय गाय बिजि सह मालाय दे आदैला आइसक्रिमाव हेल्प होफैनायनि थाखाय धन्यबादसै माब्लाबा लोगो मोनफिनलायगोनलाय साया रानि ब्र साया रानि बर' गैया माथो जालायखो नोंसोरालाय मा गैया जाबाय थाखो बाय बाय ब्रादार दे हेल्प होफैनायनि थाखाय धन्यबादसै गासैबो आंबो नै दिनैसो सोलोंनायदों नालाय मानसिफोर गैयाबाथ' थांबायमोन आं मानसिफोर थानायखायसो एसे दसे रायज्लायबाय आं जास्ट सोलोंदोंसो दिनै ओमफ्राय बिदि टाइमाव आरो सोर थानो साननानै ओरैनो खालामनायदोंमोन आरो कमेन्ट गैयाबाबो जेबो नंला लोगो खालामना होबाय बाबालाय कमेन्ट खालामबायबाबो जेबो नंला साबसक्राइब खालामखाबायबा भिडिअ नायखाबायबा जेनेबा बेक खालामनो उसुबिदा जायो आरोना नागिरनांगौ जायो ओमफ्राय दा आरो नायखाबायबा जेबो नंला दे स्टुडिय'आव नाय वाइट स्टुडिय'आव नायलाय अके वाइट स्टुडिय'आव नायथों दे आंबो बांद्राय स्मार्ट नङा दे मबाइलाव नायदों ओमफ्राय नुवाखै ने साबसक्राइब खालामबाय नो निकिताया
बोरैथो नायोब्रा आंबो नायजागौमोनदां। दे जेबो नंला दे खालामबायबालाय आरो लोगो खालामबा बिसासासो गिदिर नालाय। विश्वास होना चाहिए एक दूसरे से, विश्वास रहना चाहिए। कोई बात नहीं। माथो सिरि जाथारखो थांजोब्बाय नामा? साबा दंमोनथ'। हे थांगौ जादोब्रा। PMA PSC बिमा फिसा दखानाव थांनायखौ नायदों दे। ए सायानि बिमा फिसा दखानाव थांनायखौ नायबाय नालाय आंबो नायबायमोन। नाय नोंबो आफसाव बोना ला SD स्टाडिखौ। नायनोबा आदा नोंबो एप्सआव बोना ला SD स्टाडिखौ। SD स्टाडिखौ ए नायनो हायो आरोना। र' नोंबो एप्सआव बोना ला। है एसे मबाइल नायदों आं। रोङाखैलै र' बोरै नायथाय। सोरनियावबा सोंनांसिगोनसो आं रोङासै बोरै खालामोमोनथाय। निकिता मबाइल नायदोंला बिदिनो थाबाय थाथि थागला मायाव न'आव बेलाय बेनोखा खारदाव बायनांगौ एसे एनै संख्रि बानलुनि दायफ्रालाय जेरावबो बयनावबो जायो। संख्रि बानलुनि नङालै संख्रि बानलुनिबालाय रायज्लायहरगौमोन दा। फैदावनो नाङामोन। दा आंहा जोंबो जेबो लस बुजायनो गैया। हाला जोंबो जेबो होननो हाला मा जानांगौ। आंहा जेबो लस गैया लसआ गावसोरनिसो। आंलाय माला दा नोंलाय गारि हरखाबाय माथो। हा गारियालाय माथो लाखिबा एसेबो लाखिथों। रायज्लायबाय हैलाबो थांलाबो मानो बेंदों आंहा मा नांजादोंसै गावसोरनो नाङाबालाय आंहालाय खामायना जाहोनांगौआलाय आंसो उल्था रायज्लायनांगौ। जारला जारला नोंसोर मोनसे गोदाव सोराव गोसोखाङो जारलाखौनो बुंनोबो हाया मानोबो हाया ना जोंनि बुंनायखौ लायो ना लाखा जोंनि बुंनायखौ खोनासङो। लायो मानसिखौलाय आरो माथो खालामनो। खम जारला फिसाजोफोर खिन्थानो होनो जोंहा मा बिमा बाथ्रा लायोबा औ उनाव बुजिबा फैगोन बे लायो बिमानिखौ दे बेखौबो होनो दाथ' जेना बिमानि दा खोथा लानानै मानो जायो होनो बिमानिखौ लायाबा सोरनिखौ जानांगौ बिमाजोंसो जायो सोरजों जादों होनो मालाय उल्था उल्था औलै माला बिमा बिफायानो मोजां माबा होआखिसै नालाय फोरोङाखिसै गावसोरनि खोथा बाथ्रा लाजोबनो थिनबायबा बेबो लाबाय थ' उफाय गैलाना दाथ' दा माबा मोनसे जायाबा न'खराव माबा मोनसे जायाबालाय बहाथो जाबावनो बेलाय थाथ'थोसै बिदिनो थाथो उनाव बुजिमोनबा फैगोन बियो आंबोथ' आरो बिनि बिमा बिफाजों सोलिनो हायाखिसैबा आंलाय मा बेयावलाय बोरैथो थाबाय थानो बिसोरनो बुंथारबायबा खारनो होथारबायबा आं मालाय मावना जानो रोङि थां माथों बोरैथो थानांगौ
जेबो लाखोनो हाया लाखायाबा नोंलाय आरो माबासो जाहैबाय गामिनि गागिफ्रानो गावबुराफ्रानो जेबो बुंनो हायाखै दिनैसिम दे जेबो बुङाखैबा खामायनानै जालाबायदो आंथ' आरो गाराखैबो औ गाराखै बिसोर बेयो जायोबानो फैबानो जायो आं दा गावबो दुखु मालायबा दाहा आगार मोनाखै नालाय सहायनो मालायबा खामायनो हायिखायनो मा दाय खालामनो। जाबासो गोसोखांगौ बियो दाय जायाखै नंखायनि हौवाखौबो गोसोखांला थाखा फैसानिबो अभाब गैया औ माथो आरो बहाथो नांगौ दे ओंखायनो बिदिनो दंथ'यो आरो औ बहा थायो बेयावनो थायो आं बै साहा औ बाव सिलेन होयो साहा रुम मोनसे दङ नालाय बैयावसो होयोमोनलाय गामाखालि औ होनो मोनला बाव बेयाव सिरि सिरि होफैयो एसेबां माबा खुला खुलि होजाया नालाय बेफोरबायदि आरो बिजिबो थुनो मोनलाबायला होनदों नामा मोनला माने गोदोनिफ्राय मोनखाया ओमफ्राय बिदि डक्टर माबा गैयिनि थाखायसो होखोमानाय बायदि जायो आरोना गोदाव सोराव जालांजोबबाय जुगाबो एसे गाज्रि जाखाबाय जानायाबा खारला खारसि मोजां गैला सिनस्रि सादों आंहा दाख्लैनिफ्रायनो मैया गंसे लाफैदों थादो औ दे निकिता एन'नि लिरनायजोंबो आं सर्ट फ्लु बोखारदो दे आदा खामानि मावनि अके आंबो सोरजों माबा सासे मानसिजोंसो रायज्लायबाय थादोंमोन दे लामायावसो दङ नालाय थेंक इउ से लाइफआव गासै हेल्प होफैनायनि थाखाय दा सिस्टार फ्लु बोखारबाय आङो साया रानि सोर रायखो रायाखैलै माबा मा होनदों एसे माबानि न'खरनि एसे माबा जादों नालाय दा पार्सनेल माबा नालाय दा खोन्थाजायाबो जाहैबाय सोर रायखो पार्सनेल मेटार जाबाय एसे खोन्थाजायाबो ससियेल मिडियायाव आदा ओंखाम जानोसै ओंखारथ'नोसै बाय थेंक इउ आदा बाय अके जाया हेल्प होफैनायनि थाखाय बोखारबाय आं दे आंबो थांखानोसै आंबो सोलोंदोंसोमोन नालाय आंबो ओंखारनोसै बाबायबो आंबो गासिबो थांजोबखाबाय नामा माथो साबा नुजाबाय थाखो निकितायाबो थांबाय साया थांबाय सोरथो दंबावो बिदियाबो थांबाय दे सोर दङ कमेन्ट हरलाय दोननोसैसैलै